नै जाम्बाफोर क्या बोला तूने साला किसको बोलता है रे तू मोनसे खोथा होननि आङो हिनजावफोरखौ गाहाय गाहाय होनना बिराद बासियोना नोंसोर आप दो ना नोंसोरो बिराद माने बाथारोना गार्लफ्रेन्ड लानो मा लानो ओह गॉड एक बार दिला दे ओमफ्राय हिनजावफोरना गाहायबाबो सल्युशन दंबावोसो खिन्थु हौवाफोरना सल्युशन गैया गैया दे खोन्थानोसै आङो बे सल्युशना जाहैबाय हिनजावफोरा सेन्देल गोजौ गाननानैबाबो सोलिबावोसो मालाय गोजौ नुबावोसो हौवाफोरना ओमफ्राय हौवाफोरना सेन्देल गोजौबो गानजाया माबो गानजाया एकदमबारे बिराद दिगदारबावसो गजब बेइज्जती है मिथिबाय सेन्देल गोजौ गाननानै हिनजावफोराथ' गोजौ नुबावोसो साइज नुबावोसो हौवाफोरा नुयोलै बेबायदिनो जाम्बाफोर चुप कर बे कुत्ते बड़ा हरामी हो बेटा